गान खननो सानदोंमोन गायक बायदि नुदोंमोन गान खनग्रा बायदि गान खननो रोङा खननो रोंबाथ' खनगौमोन आङो मिथिबाय जिराय बयबो थिगैनो दंथ' थिगैनो दं दे इलेक्सना फैगौ सेप्तेम्बर मासनि फुजानि सिगां जागोन होनदों नङा होमबा इलेक्सना जासिगोन बयबो मिथिगौ आरो दा नोंथांमोनहा बिटिसिआव प्रथम निर्बाचन प्रथम इलेक्सन होगोनलै नङा होमबा जाथ्राखौ मोजां खालामनानै ला बेखौ प्रथम बिटिसिआव भट होगोन नंगौना नङा बिथिंजाय नुहुराखै माबायदि जाखो प्रथम इलेक्सन बिटिसिनि नंगौना नङा जाथ्राखौ मोजां खालामना लालै जाथ्रायाव नस्थ' दा खालामनानै ला नस्थ' खालामनानै लानो नाङा दे जाय पार्टिया सरकार दागोन बेजों थाफानानै खामानि माव बिटिसिआव मा सुबिदा दं गैया मोनगोन नोङो उल्था पार्टिजों थानानै मा मोननांगौ उल्था पार्टिया सोर ट्रेक्टर बे प्रमदानो हानि पाट्टा नांगौना नाङा खोन्थादो हा नांगौबालाय माथो बे नांगोलानोसै सरकारा नांगोला दागोन नालाय दा नांगोलजों थायाबालानो नोङो उल्थाजों थानानै बोरै जागोन दे नङा होमबा जाय मानसिया जाय पार्टिया खामानि मावगोन बेजों थाफा थागोनथ' थागोन ना बा जाखाबाय नोंस्रा ओरै फारसेथिं जाथ'लायबाय र' ओरै दे नोंस्रा सोरजों थायो खोन्थाद' नांगोल सरकारा नांगोलानो दागोन नालाय दा सरकारजों थाफायाब्ला बबेबा जाय पार्टिया सरकार दाया बेजों थायोब्ला माबा मोनसे जागोन जेबोथ' जाया ओंखायनो आंनि खावलायनाय आङो बिसास खालामो नोंथांमोना जोंजोंनो थाफागोन जोंजोंनो थानानै खामानि मावगोन आरो नोंथांमोना जेखौ लुबैदों एसेबांबा गोबाव बोसोरनिफ्रायनो जोंबो बड'लेण्डआव हाबबा हामसिगौ जोंबो बड'लेण्डआव हाबबा हामसिगौ दाथ' हाबबाय नङा होमबा माखासे दंबावो हाबनांगौ बेखौबो सोनायनि बेबस्था लानांगौ जोंहा दायथ'आ बेनो मिथिबाय दायथ' दङ मयु हासार बेसेबां जानि जाम्बा दे हारसाफोरबो दंथारमानि गारला जानोसै ना दाना তারমানে আমি কৈছে কি বিপিএফ দলে যেহেতু সরকার বনাব এই বিপিএফ দলের লগতে থাকি পেলাই কাম কৰক বেলেগ কোনোবা ইউপিপিএল বা কোনোবা বিজেপি বা কোনোবা কংগ্রেসে সরকার নবনায় সরকারটো এবার বনাব বিপিএফ দলে তো আপোনালোকৰ এইখিনি অঞ্চলত যিবিলাক সমস্যা আছে এডুকেশ্যনৰ ক্ষেত্ৰত স্কুল কলেজ বা ৰাস্তা ইয়াতে প্ৰাইমাৰীলি বেছিভাগ এতিয়া এই অঞ্চলত স্কুল কলেজৰ খুব সমস্যা মই যিমানটো জানো নবা স্কুল কলেজनि ओमफ्राय लामानि बेफोर प्रब्लेम दं स्कुल कलेज और रास्ता घाट এইবিলাক प्रथम प्रायोरिटी দিয়া হ'ব আপোনালোকৰ এই অঞ্চলৰ কাম কৰাৰ ক্ষেত্ৰত না নালাগে প্ৰব্লেম সেইটোৱে কাৰণ নতুন এৰিয়া যেহেতু এই অঞ্চলে বহুত পিছ পৰি আছে এতিয়া আপোনালোকে সুযোগ পাইছে এইবাৰ বিটিচি প্ৰথমবাৰ আপোনালোকে ইলেকশ্যন দিব এই ইলেকশ্যনটো যাতে আপোনালোকৰ ভোটটো যাতে নষ্ট নহয় য'ত দিব লাগে য'ত দিলে কাম হ'ব এই ইয়াতে ভোট দিব য'ত ভোট দিলে আপোনালোকৰ অঞ্চলৰ কাৰণে লাভালাভ হ'ব नोंथांमोननि ओनसोलनि थाखाय
लाब जायो जेराव भट होनानै देरहासार खालामनानै ओनसोलनि उन्नति बा ओनसोलनि जौगाखांनायखौ जोङो खालामनो हागोन बेहायसो भट थुनांगौ ओरैनो बिना फैसा भट थुना ट्रेक्टराव थुनो मोजां जागोन मिथिबाय नांगोलाव थुना हो गोमारगोन ना नांगोलाव भट हो बास जों दङ मा खामानि मावनांगौ जोङो बुंदों जोङो मा बुंदों नोंथांमोननि ओनसोलाव एडुकेसननि खोथा बा लामा सामानि बा बहुद समस्या दं गोदान जिहेतु बिसिडिसि बानायनानै ओनसोलाव साब डिभिजन बानायनानै ओनसोलखौ जाखांहोनाय जौगाखांहोनाय खामानिखौ जों मावनांगौ प्रथम जिहेतु दा गोदानथार बे गोदानथार समाव जाथायावनो मोजांजों थाखायाबा बे गाज्रि थाना माबा मोनसे लाब जागोन नामा जाथाया मोजां जानांगौ होमब्लासो उनावबो मोजां जालांबाय थायो जाथाखौ गाज्रि खालामना दाला दे मिथिबाय बर' नोंथांमोननि जिथु भट होगोन जाथ्राखौ मोजां खालामनानै ला होनदों जाथ्रायाव गाज्रि खालामनानै दाला खुलुमना खुलुमा नोंसोरलाय फुङाव आर'ज गाबा मिथिबाय जाथ्राया मोजां जानांगौ जाथ्राखौ मोजां खालामनानै ला मोजां जागोन जाथ्रायावनो जुदि नस्थ' खालामनानै लायोबा नस्थ' जालांबाय थागोन जों ओंखायनो बुंदों जे एबार बिपिएफआ जिहेतु सरकार खालामगोन नोंथांमोना सरकारजों थाफानानैनो खामानि माव नोंथांमोननि लुबैनाय हानि खोथा स्कुल कलेजनि खोथा लामानि खोथा बा गोबां बेबादि माखासे समस्या दं बेखौ मावनानै ला नोंसोरनो मावगोन जोंथ' फैसाल'सो हरगोन जायगायाव जों फैसा हरगोन बिसिडिसिनि चेयारमेन थायो मेम्बार थायो स्कुलनि कमिटि थायो जेनेबा बेवहाय स्कुलनि माखासे दरखास्त दं जोंनि स्कुला मोजां नङा बेखौ बानायनांगौ आरो इलेक्सना भटआ होग्रोदो देरहाहोग्रोदो मा स्कुल मा कलेज मा लामा मा दालां बेनो प्रथम प्रायरिटि बुजियोना बर'खौ बुजिदोंना बुजियाखै मिथिला जायखिजाया दे समा बारा गैया साना हाबनोसै नङा होमबा थाब थांनांगोन एबार खेबसे फैगासेयाव हेलिकप्टारसो लाना फैगोन आङो हेलिकप्टारा नुबाय आथिं दंना गैया हेलिकप्टारखौ लाना फैसै एबाराव दे जागोन ना हेलिकप्टारजोंसो फैगोनलै मिथिबाय बाखि फैसा गैथ'आ उनाव होगोन हेलिकप्टारा दे सेकेन्ड आरोबाव इलेक्सन टाइमाव आङो फैगोन इलेक्सननि आगोल आं फैबावगोन हेलिकप्टार लाना फैनांगौ बहा बानांगौ बेयावनो मोजां नायदो हेलिकप्टारजों फैगोन आरो भटआ होआबा थाव भारा हरनांगोनलै खिन्थु मिथिबाय बा थाव सोनो फैसा नांगोन ना हेलिकप्टाराव दा थाव सोनो हायिनि थाखायनो लाबोनो हायाखै हेलिकप्टारखौ ओरैनो जिरायनानै दं दा जायखिया नंगौ थारमाने फैसा नांगोन ना बिराद दाम थावनि दामा हेलिकप्टारना बे मटर साइकेल बादि नङालै बिराद दाम लायो मिथिबाय नंगौना नङा नायदोब्रा फट' खेबना हरनो हेलिकप्टारा फैनानै दंखायो थाव सोनो हायिखायसो आं लाबोनो हायाखै नेक्स्ट टाइम लाबोथारगोन जेरैखिजाया थैथार दे भटआ हो भटआ नांगोलाव हो देरहा हो बास नोंथांमोननि जिथु समस्या आं बुंबाय थादों खोब सिरियास बे गोदान जाथ्राखौ मोजां खालामनानै ला नोंथांमोना दे सरकारा खिन्थु बिपिएफखा आंलाय बुंखायो बिपिएफआनो सरकार दागोन दे थेंक इउ नमस्कार थेंक इउ दे गभर्नमेन्टआ बिपिएफआनो दागोनलै नस्थ' खालामनानै दाला जाथ्राखौ दे रायजोफोर
जात्राखौ नस्थ' खालामनानै दाला जात्राखौ मोजांजोंनो जागाय जेखौ बुंदों बेखौ मावगोन आं बिसि दङ बिसि जों नोंथांमोननि ओनसोलाव जौगाखांनायनि खामानि मावगोन स्कुल कलेजनि खोथा दं दरखास्त' दं बेफोर गिदिर खोथा नङा सरकार फैगोन सरकारखौ जों दाखाबाय इलेक्सननि उनाव बानायनांगोन मिथिबाय मा स्कुलाव बेनि उनाव अलंबार स्कुल खयथाला अलंबार स्कुला थाला गैया माथो थिनथाला होननाय खोनादों बेनोब्रा दा बेनो दा ओंखायनो जोङो बेफोरबायदि स्कुल कलेजखौ जों बानायनानै लानांगोन लामा दालां बानायनानै लानांगोन खिन्थु जोंनि संसार जानायाव मा नांगौ बेखौ जोङो बानायनानै लानांगोन बेनि थाखायनो गोदो आन्दलन खालामदों बर'फ्रा बेखौ जोंनो दिनै सुबिदा होदों बे सुबिदाखौ जों लानो रोंनांगोन खिन्थु गोदान सोदान बे प्रमदआ ट्रेक्टर पार्टिया नोंसोरखौ थगायफैनो हागौ गोदान सोदान बिसास खालामबा थैथारगोन नोंसोरो बिसास खालामबाय माथो जों सेस गोदान सोदान थगायफैनो हागौ बे प्रमद बर'आ बे इउपिपि दलनि लिडारफ्रा खिन्थु लाब गैया बिसि खोथा दाला रायजोफोर क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा बेफोर ओनसोलनि रायजो राजाफोरजों रायज्लायहर टेलिफनाव बे प्रमद बर'आ बेसेबां थगायसोला प्रमान मोनगोन दे जाथि खुरमाफोर दंना गैया माने फना रायज्लायहरदो प्रमदआ माबायदि सोंनानै ला मिथिबाय एक नाम्बार थगायसुला बेयो हारसानिबो बुंनोसै सार हारसाबो दंना नै লাঠিহোল সময় নাই আকৌ আহিম যিহেতু মই আকৌ আহিব চিন্তা কৰিব নালাগে আপোনালোকে নিজৰ যিটো বহুমূলীয়া ভোট এই ছেপ্টেম্বৰ মাহত যিটো নিৰ্বাচন হ'ব পূজাৰ আগে আগে ইয়াত যাতে আপোনালোকে নিজৰ যিটো মূল্যৱান ভোট এইটো যাতে নষ্ট নকৰে এইবাৰ বিপ্লৱে চৰকাৰ কৰিব আপোনালোকে ভুল নকৰিব আপোনালোকৰ এই অঞ্চলৰ শিক্ষাৰ ফালে বা ৰাস্তাৰ ফালে বা যিকোনো যি আপোনালোকৰ সমস্যাৰ সন্মুখীন হৈ আছে এইবিলাক সমস্যা আমি সমাধান কৰিব পাৰে আমাৰ ক্ষমতা আছে এই ক্ষমতাতে আপোনালোকক আমি যি কৰিব লাগে কৰি দিম বিশ্বাস ৰাখক এইখিনি কৈ মই আজি বিদায় লৈছোঁ দেই থেংক ইউ